जायहा गोजौसिननि सिङाव खुलि लानानै थायो बियो बोलोग्रासिननि सायखङाव थानो मोनगोन। आङो फोरबोखौ बुंगोन, बियो आंनि खुलि आरो अन्दरसालि, बियो आंनि इसोर, बेनियावनो आङो बरसा खालामगोन। बिनो नोंखौ सानाय जेनिफ्राय आरो आद्रि खालामग्रा मोरोनफोरनिफ्राय बासायगोन। बियो गावनि गांफोरजों नोंखौ खोबनानै लागोन आरो बिनि गांखंफोरनि सिङाव नोङो थानो मोनगोन। बिनि नंगौआ दाहाल आरो जाथेग्रा आगजु जाबाय। बिनि जुनै नोङो हराव गिख्रं होनायखौ नङाब्ला सानाव बिरग्रा बल्लाखारफोरखौ गिनाय नङा। खोमसियाव थाबायनाय मोरोन आरो सानजौफुआव दावरा मावरा सिथारग्रा रावखौबो नोङो गिनाय नङा। नोंनि साखाथियाव 1000 मानसि सिथारजाब्लाबो, सोरगिदिं 10,000 थैब्लाबो नोंखौ मुंबो खालामनो हानाय नङा। नोङो गावनि मेगनजों नायहरनानै लांसुनियाफोरनि फाल्था लाजानायखौ नुनो मोनगोन। मानोना नोङो फोरबो, आंनो खुलि होग्रा, नोङो गोजौसिनखौ गावनि खुलि खालामबाय। बेनिखायनो नोंनि सायाव मुंबो निदान जानाय नङा आरो मुंबो दुखुआ नोंनि थाम्बुआव फैनाय नङा। मानोना नों जेरावखि थाङा मानो, बियो गावनि आरफफोरखौ नोंखौ बासायनो हुकुम होगोन। नोंनि आथिंफ्रा अन्थाइयाव सौथुनाङाजासे बिसोरो नोंखौ आखाइफोरजों दिखांनानै लागोन। नोङो सिंह आरो फिथिगमनि सायाव आथें दोनगोन आरो जोहोलाव सिंह आरो अजगरखौ गासिनगोन। फोरबोआ होनदों, बियो आंखौनो हामजानायखाय आङो बिखौ बासायगोन। बियो आंनि मुंखौ मिथिनायखाय आङो बिखौ गोजौआव दोनगोन। बियो आंखौ लिंब्ला आङो सोंगोन। मानोना नासयजानायाव आङो बिखौ हेफाजाब होयो। आङो बिखौ सिख'नानै आब्रुक गोनां खालामगोन। आङो बिखौ गोबाव जोरहोनानै खुसि खालामगोन आरो आंनि बासायनायनि मावनायखौ बिनो दिन्थिगोन। फोरबोआ आंनि लावखार, आंहा थोआ जाथारनाय नङा। बियो आंखौ गोथां गांसो बारियाव फुथुयो। बियो आंखौ गोजोन होग्रा दैनि जिं जिं बुम्बायो। बियो आंनो गोदान बोलो होयो। बियो गावनि समाय लानाय बादि आंखौ धोरोमनि लामाजों लिंदिङो। आङो खंखरफोरनि दरसि दरलाबनि गेजेराव थाबायब्लाबो आङो मुंबो गाज्रि खालामजानो गिनाय नङा। मानोना फोरबो, नोङो आंजों लोगोसे दं। नोंनि थगन आरो लावथिया आंखौ सान्थियै दोनो। नोङो आंखौ नासयग्राफोरनि सिगाङाव आंनि मोखाङाव थोरसिखौ बबाय। नोङो आंनि खर'आव थाव फुनबाय, आंनि खुरिया बुंफावबाय। गमामायै गाहाम आरो अननाया आं गोथाङै थासान्दि आंजों थाफागोन आरो आङो फोरबोनि न'आव अरायबो खामिगोन। आङो हाजोथिङै नायहरनानै सोङो, आङो बबेनिफ्राय हेफाजाब मोनगोन? नख्रां आरो बुहुमनि सोरजिगिरि फोरबोआनो आंखौ हेफाजाब होयो। बियो नोंनि आथिंखौ गादलेन होनाय नङा, नोंखौ फहेरा होग्राया थेन्थ'नाय नङा। नायदो, इजराइलखौ नेग्राया, बियो थेन्थ'नाय नङा, उन्दुलांनायबो नङा। फोरबोआनो नोंखौ नेयो आरो बियो आगदा फारसे नोंनि आवदाल जानायखाय सानाव सान्दुङा नोंखौ खामनाय आरो हराव अखाफोराबो नोंखौ दुखु होनाय नङा। फोरबोआ नोंखौ गासै निदाननिफ्राय बासायगोन। बियो नोंनि जिउखौ नेगोन। फोरबोआ दानिफ्राय अनजिमा गैयाजासे नोंनि थांनाय फैनायाव नोंखौ नेगोन। अ इसोर, नोंहा अनजिमा गैयि अननाय गोनांखाय आंखौ अनखांदो। नोङो गावनि आग्लाय बिग्लाय अनखांनायजों आंनि आयेन बारसिनायफोरखौ खोमोरदो। आंनि गाज्रि मानिखौ सुस्रादो आरो आंखौ पापनिफ्राय उद्रायदो। मानोना आङो गावनि दायफोरखौ मिथिबाय आरो आंनि पापआ गोजान जायाजासे आंनि मेगननि खाथियाव दं। आङो नोंनि जेङा पाप खालामबाय आरो नोंनि मोखाङाव गाज्रिखौनो मावबाय। बेनिखायनो नों आंखौ बिसार खालामनानै गाहामखौनो मावबाय। आङो पापआवनो जोनोम लादों आरो पापआवनो आंनि बिमाया गोरबोआव उजिहोदों। नोङो गोथार गोसो आरो थारखौनो नागिरो। नोंनि गियानजों आंनि गोसोखौ सुफुंदो। आंखौ इसबजों मानजिदो, अब्ला आङो जिनिर गैयि जागोन। आंखौ सुस्रादो, अब्ला आङो हिमनिख्रुइ गुफुरसिन जागोन।
रंजानाय आरो खुसिनि रावखौ आंनो खोनाहोदो आरो नोङो आंखौ नाख्रेबनानै सिफायब्लाबो आङो आरोबाव रंजागोन। नोङो आंनि पापफोरनिफ्राय गावनि मोखांखौ नायफिनदो आरो आंनि गासै इनाय मावनायखौ खोमोरदो। इसोर, आंनो लागै गोगो गोसो दानानै होदो आरो आंनि गोसो इसिङाव गोदान गोगोम जिउ होदो। नोंनि मोखांनिफ्राय आंखौ दा गारहरथार आरो नोंनि गोथार जिउखौ आंनिफ्राय दालां। नोंजों बासायजानानै मोननाय गोजोननायखौ आंनो होफिनदो आरो मानिनाय जिउखौ होनानै आंखौ हमथादो। अब्ला आङो आयेन बारसिग्राफोरनो नोंनि लामाखौ दिन्थिगोन आरो पापीफ्रा नोंनिथिङै गिदिंबोगोन। इसोर, आंखौ बासायग्रा इसोर, थैनो गोनां दायनिफ्राय आंखौ गहोदो। अब्ला आङो नोंनि धोरोमखौ गेदेर रावजों मेथाइ खनगोन। फोरबु, आंनि खुगाखौ खेवदो, अब्ला आङो नोंखौ बाख्नायगोन। मानोना नोङो बेंज्लायनायनि बुलिजों खुसि जाया, नङाब्ला आङो बिखौ होगौमोन आरो सावफुंनाय बुलिखौबो नोङो हामजाया। इसोरजों नाजावजाथावथाव बुलिया गोसो बायग्लिनायासो, गुरै आरो गोसो सोलायनायखौ फोरबु नोङो नागारनाय नङा। नोङो हामजा जानायजों जायनखौ गाहाम खालामदो, जेरुसालेमनि बारिखौ नोङो अन्थाइजों लुदो। अब्ला नोङो धोरोमियाफोरनि बुलि होनायजों, बे जाबाय सावफुंनाय बुलिजों खुसि जागोन। अब्ला बिसोरो मोसौ दामब्राफोरखौ नोंनि बिन्दोनि सायाव बावगोन। प्रेज द लर्ड, प्रेज द लर्ड, प्रेज द लर्ड। खन्थाइ महराव नोंथांमोननो लागै आङो गितफोरनि 90 नम्बर, 23 नम्बर, 121 नम्बर आरो 51 नम्बरखौ लानानै फैदोंमोन। आरो बेयाव जिथु बुंनाय बाथ्राफोर दं, बे बाथ्राफोरा जों साफ्रोमनोबो लागै गोबां गेदेर आशीर्बाद लाबोनो हानाय बाथ्राफोर। अनजाग्रा प्रियफोर, जिखौ नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों खोनासंदों, बेखौहाय नोंथांमोना गावनोबो देहेन खालामगोन, गावनोबो फरायगोन। अब्लाना नोंथाङा आरो गोबां बोलो मोनबावगोन। दुखुनि समाव, खस्थ'नि समाव, जेंनानि समाव, खैफोदनि समावहाय नोंथाङा बैफोरबायदि जेंनाफोरनिफ्राय उथ्रिनो थाखाय गोबां बोलो मोनगोन। अनजाग्रा प्रियफोर, आं नोंथांमोननो दिन्थिना होदों, आं नोंथांमोननो खन्थाइ महरैसो फरायनानै होदों। नाथाय प्रियफोर, नोंथाङा गावनो देहेन खालामगोन। बे आंनिफ्राय नोंथांनि लागै मोनसे रिक्वेस्ट। अनजाग्रा प्रियफोर, दे अब्ला जि खन्थाइ महरै जि बोसोनखौ लानानै फैबाय, नोंथांमोना बेखौ मोजां मोनदों होननानै आङो थारैनो फोथायदों। आरो लोगोसेयैनो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामना लागोन आरो लोगोसेयैनो मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ गुबुननो लागैबो शेयार खालामनानै होगोन आरो लोगोसेयैनो नोंथाङा मोनसे लाइक होगोन। नोंथांनि लाइक होनाया आंखौ गोबां थुलुंगा होयो गोदान गोदान भिडिअ लाबोनो थाखाय। दा बेवहाय मोनसे लाइक होनानै होगोन। दे अब्ला दिनैनि भिडिअखौ बेसेबां दोनथ'नोसै। जोबनायाव बयनिसिमबो आंनि अननायखौ बावहरबावनानै प्रेज द लर्ड, हालेलुया, जय मसीह होनना आंनि भिडिअखौ बेसेबां दोनथ'बाय। प्रेज द लर्ड।